माने खामबो नङा ओंखामबो नङा इंखाम आच्छा आरो माबाव मा दंबायो आरो मेलाबा दं मेलाबा दं मा होनो बुन्दा आलासिया बुन्दा आच्छा जय हिन्द दा आङो गुवाहाटीयाव कलाक्षेत्रआव जोंनि बर'फोरनि बागुरुम्बा मोसानाय ना बेनि गोबां दाब दाब जायगानिफ्राय दंफैयो बर' सिख्लाफोर रायज्लायनो लुबैदों एसे सोर बबेनि गासै अल आसाम ना अनलि बिटिआर अल आसामनि बर'फोर ना दाब दाब जायगानि फैलाय एसे रायज्लायनि फैलाय अल आसामनि बर'फोर एसे सोंना नायनि सोर बबेनि बागुरुम्बा मोसाग्राफोरा बबेनि उदालगुरिनि उदालगुरिथारनि उदालगुरि भेरगाव उदालगुरियाबो आलादा आलादा दंना साबेसे दं भेरगावनिफ्राय 46 खैदिन जाखो उनाव फैदोंना बेनिफ्राय थानाय बबाव हटेलाव थाहोदों बेनिफ्राय नोंसोरनि ग्रुपआ आरो दंबावयो गामियाव थांना नोंसोर अब्ला मा मेन नोंसोर ट्रेनार बागुरुम्बा फोरोंग्राया मेन नोंसोरो लेडिसफोरबो ओमफ्राय मेन ट्रेनारा हौवाफोरा बांसिन नामा हा हिनजावफोरा माथो बागुरुम्बा मोसानाय नुबा हौवाफोरखौसो फोरोंनाय बांसिन नुयो अब्ला हौवाफोराबो रोंगो आरोना नुदोंना आङो नोंसोर भेरगावनि आरोना ओमफ्राय बे अल आसाम गासैबो डिस्ट्रिक्टबो मोनजोबगोन आरोना एसे एसेबाबो दंजोबो आरोना अब्ला आं सोंना नायनो दे नोंसोर भेरगावनि ना आच्छा दे ओमफ्राय मोनजाबाय बेदर ना फुरा फेसिलिटि हा फुरा फेसिलिटि ना जानाय लोंनाय फैसा मोनगोन ना मोना बेसां हा मोनगोन आरो ना सासेयाव 5000 के बे सानसेयाव हटेलानो नोंसोर बबेनि सासेयाव 5000 के बिदे ना 10 दिन जाबा 5000 के 50000 बि दाख्लैनि माबा मा बिटिआर सरकारनि बेसेबां फैसा थालांदोंमोननो 160 करोड़ ना अ 160 करोड़ थालांनाय 160 करोड़ थालांनाय दोङोनो दे सासेयाव 2000 बिबाबो जागोन दखना बायनो ना मा होनो दखना बायनो मोननांगोन ना सिख्लाफोर नांना ना फट' लानो बागुरुम्बा मोसाग्राफोरा बबेनि हा बजालिनि बजालि साबेसे नोंसोरो बरपेटा 15 जन नोंसिना बोरै केमेराया आंना भिडिअ जादों गोजोनदि ओंखाम मोनजाबाय ओंखाम मोनजाबाय बेदरजों दरनै मा बेदर अमा ना दाउ बबाव थादों हटेलाव साबेसे नोंसोरो बजालिनि जागोन दे 15 जन जाबाय आं सोंबोनि अब्ला नोंसोर बजालि नोंसिना फोरोंग्राया हौवा ना सिख्ला हो सारा हेपि निउ इयार माने बागुरुम्बा मोसाग्राफोरा हौवाफोरासो गोजा आरोना फोरोंग्राया यार गुड यार सिख्लाफोर गैया नामा नोंसोर हाया बबेनि डिब्रुगड़निफ्राय नमस्कार एसेबां गोजाननि मानसि दिनैसो फार्स्ट टाइम बर' लोगो मोनदों डिब्रुगड़निफ्राय नोंसोर मोसानो फैदो आच्छा नोंसोर साबेसे डिब्रुगड़निफ्राय नों हारसिं बेयावनो थाखायो बेयावनो थायो आदा जेम्सखौ लोगो मोनबाय लोगोफोर बिराद मोजां मोनबाय थेंक इउ आं दंखायो गुवाहाटीयाव दंखायो फेमिलिबो दं बाजैबो दङ फैयाखै दा बै दं बै साइडआव दं बाजै दङ ना दं लोगो हमनांगोन होनबालाय आं डिब्रुगड़नि मोजां मोनबाय दिनैसो फार्स्ट टाइम डिब्रुगड़आव बर'फोर दोङो जोंहाबो दङ दादै दङ साख्रि मावो ओमफ्राय मोजां ना मोजां लोगो मोनगोन थेंक इउ बागुरुम्बा मोसाग्राफोरा बबेनि तामुलपुरनि आच्छा मोनजाबाय ओंखाम बेदरजों नाजों बिसोरलाय मोसाग्राफोरा तामुलपुरनि साबेसे नोंसोरो तामुलपुर बबेनि मेन तामुलपुर सकनिनो नोंसोरो ना टाउननिफ्राय ओरै जमा नांना फैनाय आरो ना जायगाया बेलेग बेलेग साबेसेसो मोसागोन तामुलपुरनिफ्राय 1000 500 सयसनसोआव दङ बाखि जों दंजोबो फैसा बेसेबां मोनगोन नो मोसानायनि दखना बायनो ना
दख'ना बायनो ना 2,500 सानसेयाव ना खैदिन जाखो प्रेक्टिस खालामनाया सानथाम जाबाय सानसेयाव 5,000 होबानो जाबाय 15,000 फैसा नाङा नांलायालै ना नांलायालै ना फैसा नांगो फैसा नांगौ बाजैया एसे बेस्थ' जाबाय दङ थां थां बाजैया आं तामुलपुर बाक्सानिया बोरो नोंसोरो हा गवालपारा गवालपारा ए बङाइगाव ओरै बर'फोर बेसांसो दं गोबां दंना बुरजायानो दंना बर' रायलायनाया जोंनिखौ बुजि मोनो ना मोना बुजि मोनो नोंसोर गलफेरा ना सानजारि रायलायो माग्रा गलफेराबो नङा सानजारि नङा ओंखाम ओंखाम बुङो आच्छा माने खामबो नङा ओंखामबो नङा इंखाम आच्छा आरो मा दंबायो मेरलाबा दं मा होनो बुन्दा आलासिया बुन्दा आगोलनिफ्रायनो बुंबाय थानाय आरोना जेबो नङा आच्छा ओमफ्राय आरो गुफुरथार माथो गवालपारा दैफोरा मोजांथार नामा ओइ बाक्सानि सायनि गवालपारानिफोरना गुफुरथार जोंना तामुलपुर दैयानो गाज्रिलै ना तामुलपुर ना गाज्रिथार मोखां कालारानो सेस जाजोबो जायोना जाया बुंलाय जायोना जायो दैनि थाखाय जायो आइरन गोजा ना साफा जोंनो रोङा ना आंबो बेनो क'क्राझाराव सप्तासे थाबानो साफा जायो आं सप्तासेल' थानांगौ सप्तासेयावनो गोजों जालाङो दैयानो ओरै खामानि गैया गुफुरथार गोजोंथार दुधनयनिनो मोजां मोनबाय आरो सोलोंबावनांगौमोन आंखौ दुधनयनि बेसेबांसो गामि दं दुधनयआव बर' गामि दं मेरला दंना बर' मेरला दंना दंना साथामल'थार साब्रैल' अके रायलायबावनो र' बे बागुरुम्बा मोसाग्राफोरा बबेनि हा गलाघाटनि साबेसे दं गलाघाटनिफ्राय 5 जन दङ आच्छा मोसाग्रा हौवाफोरबो दङ गलाघाटनि नोंसोरबो गलाघाटनि नामा सनितपुरनि आच्छा सनितपुर खाथियाव दिकेजुलि सनितपुर बाजैनि दं खनायाव दं बाजैया बेस्थ'थारमोन कल मोनसे खामानिनो रायलायबाय दंमोन गावसोरनि कलेजनि आं सोंजोबनि बबेनि मोसाग्राफोरखौ बायदेवआ बबेनि बायदेवखौ सिनायनाय मोनदों नोंसोरो आगैमोना बाक्सानि आंनि जायगानि बबेनि गोबोरदना खाथिनि बे आगैमोना बबेनिफ्राय धेमाजि आच्छा गोजाननिफ्राय फैथारदो नोंसोरखौ सोंनि देलाय बे बागुरुम्बा मोसाग्राफोरा बबेनि क'क्राझार टाउननि बबेनि बबेजों बनरगाव दाख्लैसो थांदों बनरगाव दाख्लैसो थांदोंमोन नोंसोरनि जायगाजों बनरगाव टु कसुगाव ओंखारहैदो साबेसे दं बनरगावनिफ्राय बुरजाथार टटेलि क'क्राझार माबानिफ्राय ट्रेनारानो 110 हौवाफोर गोजा हिनजाव हौवा गोबां हौवाफोराबो बागुरुम्बा फोरोंनो रोंगो आरो ना हिनजावफोरनिफ्राय हौवाफोरासो बांसिन नामा दा मोसासिगोन ना आं मोसानो रोंगो खिन्थु बागुरुम्बा रोङा हागोन दाहाय टाइमा जाबावगोन ना नायनो लुबैदोंमोन नायनोनो फैदोंमोन आं 3:30बाथ' जानाय नङा एथा जाबाय आगैमोना बबेनि बिश्वनाथ सारियालि आच्छा नोंसोरनाथ' लिसु गोथाव मोनजाथारोलै ना तेजपुर बिश्वनाथ मोनजायोना लिसु दंफां मोनसै खोमा ना दङ ना मोजां ना नोंसोरनि लिसुआ गिदिर जायोना गुवाहाटियाव बेसेबां मिथिबाय नोंसोरनि लिसुनि दामा पनसेयाव 800 1000 आगैमोना बबेनि चिरांनि बेयाव हाबा जानाया बांसिन ना सिख्लाफोरा बांसिन सिख्लाफोरानो बांसिन चिरांनि मा जायगा रौमारिनि रौमारिया सामथाइबारि रौमारि ना सिद्दा रौमारियाथ' साफागुरि रौमारि अके मोसाखांबाय मोनजाखांबाय
सोंजोबथारनि र' आं दिनै बर'फोरखौ बबेनि आगैमोना बबेनि क'क्राझार मा जायगा दतमानि ना दतमा सकनि मिथिजोबगौ आं गथाय दतमानि आरो गुबुननि गैबावला माथो अलासामोन होनना बुंदोंमोन माथो डिस्ट्रिक्ट गोजा हा ओंखाम जानायाव दंना